फ्रेंड्स फुंबिलिनि बड'फा बड' यूट्यूब चैनल नायग्रा बिथांमोनखौ बरायनाय गारनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं लाना फैफिनलायबाय गोदान निउज आपडेटफोर थुदो बिदिब्ला दिनैनि गोदान निउज आपडेटफोरनि सायाव तो मैया आसामाव गासै कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन 568 आरो बे 568 नि मादाव 355खौनो गुवाहाटी सिटियावनो मोननाय जादोंमोन। दा टटेल केसेस दङ आसामाव 14600 रिकभार हामफिनदों 9147 एक्टिभ केसेस दङ 5423 आरो थैनाया 127 सिम बांबाय। तो बेनि उनाव जोङो बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर पुलिस थानानि ओसि रत्नेश्वर बर्मननि देहायाव COVID-19 बिथांखौ फाहामथायनि थाखाय मुसलपुराव थानाय रवि बर' देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। बिथाङानो रत्नेश्वर बर्मन। तो बेनि उनाव जोङो इंस्टाग्रामा गोदान टिकटक बादि भिडिअ बानायनानै मोनसे फिचार लानानै फैदों जेराव नोंथांमोना टिकटक बादि सेम भिडिअ बानायनो हागोन सेम इफेक्ट होनो हागोन। नोंथांमोना बे फिचारनि मुंखौ होदो रिल्स भिडिअ बानायनाय। बेनि उनाव दङ CBSE फेक नटिस ससियेल मिडियायाव मोनसे नटिस भाइरेल जादों जेराव बुंनाय जादों क्लास 12 नि रिजाल्टखौ जुलाइ खालि होगोन 14 जुलाइ खालि होगोन आरो 13 जुलाइ खालि होगोन क्लास 10 नाथाय बे गासैबो फेक निउज। तो बेनि उनाव जोंहा हंकं आरो अस्ट्रेलियायावबो टिकटक बन्द खालामनो हासिगौ बेनि थाखाय नाजादों। तो बेनि उनाव दं नेपाला भारतनि खौरां बिजोंखौ बन्द खालामबाय। नेपाल आरो भारतनि सोमोन्दोआ गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोदों। सिमना जेंनाखौ लानानै नेपाला भारतनि हेंथा खालामनायखौ नुनो मोननायजों लोगोसे नेपाला भारतनि खौरां बिजोंफोरखौ बन्द खालामनो थांखि लाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला भारतनि दूरदर्शननि अनगायै गासै गावारि खौरां बिजोंखौ बन्द खालामनो थांखि लाबाय। तो बेनि दं आसामनि गलाघाटआवबो दिनै हरनिफ्राय 8 सानसिम कमप्लिटलि लकडाउन खालामबाय। तो बेनि उनाव जोंहा अकिलनि मोदोमाव COVID-19 पजिटिभ हमनो हादों। कृषक मुक्ति संग्राम समितिनि गाहाय दैदेनगिरि अखिल गगैनि मोदोमाव बृहस्पतिबाराव COVID-19 पजिटिभ बिजानु हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला अखिल गगैजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय सानै दैदेनगिरिफोर फारियै बिथु सनवाल आरो दर्जा सनवालनि मोदोमावबो COVID-19 नि पजिटिभ भाइरास हमनो हायो होनना सुलुङाव फोरमायदों। जोबथेसालियाव आबादारि दैदेनगिरि गगै बिथाङा लोमजाबाय थानाय समावनो हरखाबै COVID-19 नि स्वाब टेस्ट आनजाद नायनायाव पजिटिभ मोननो हायो। गोलाव समनिफ्रायनो जोबथेसालियाव जोबनानै दोननाय कृषक नेता अखिल गगैखौ गोख्रै हगारनांगौ होननानै गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा दाबि दैखांदों। लोगोसे COVID-19 थासारिखौ नोजोर बोनानै फाहामथाय होनांगौ होननानै दाबि दैखांदों। लोगोसे फेसबुक इंस्टाग्राम बायदि बायदिफोरावबो खायफा सुबुङा पस्ट खालामदों जाहाथे बिथांखौ हगारनांगौ। तो बेनि उनाव जोंहा बिकास दुबे गाखोनाय गारिया बेलथायदों। तो बिकास दुबेखौ कानपुराव लाना थांदोंमोन STF थामहिनबा उत्तर प्रदेश स्पेशल टास्क फोर्स। तो बिथांमोना लांबाय थानाय समावनो हरखाबै बिथां गाखोनाय गारिया बेलथायो। लोगोसे STF जों लोगोसे बिथां दुबे बिथांमोना माने जखम जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया कानपुराव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जानांगौ। जुदि मोजां मोनदों साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामना दाबाव। दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।